दा बेखौ जोंहा बुंनांगौ दं दा नब' सरनियानि केसा सुप्रिम कर्टआव थांबाय सुप्रिम कर्टआव जों एपिल खालामदों दा एपिल खालामनायल' नङा नै फैगौ नैबे 4 थारिख बावलानै थामलिफोरनोसै आरोखि 4 थारिखआव मोनसे हियारिं दं जोंहा सुप्रिम कर्टआव नब' सरनियानि बेरेखायै बिसार जागोन आरोखि दा गथे बे हियारिं दं जों आसा खालामो जोंनि फेभारावनो मोनसे जाजमेन्ट होगोन बिसार खालामगोन जोंहा बिसास दं मानोना नब' सरनिया बर' मानसि नङा बर' कसारि नङा बे ट्राइबेल नङा बियो सर'नि जाथिनि मानसि आरो सरनिया बे टाइटेला सरनियानिसो जाथिनिसो टाइटेल बियो दा बे बर' कसारि नाम लानानै बे माने फेक मोनसे माने ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै बे एमपि जादों ट्राइबेल समस्तिनिफ्राय दा जोङो बेखौ माने दुखु खालामो जोंनि बर' आफादफ्रा जयै नांनांगौमोन जयै होबथानांगौमोन होबथा रोङाखिसै जों बेखौ दुखु खालामो मानोना बे ट्राइबेल रिजार्भ समस्ति एमपिआ नायल' जाल' मोनसेल' बर'फोरनि थाखाय आरो जों बे बर'फोरनि थाखाय थिनानै दोननाय ट्राइबेल रिजार्भ समस्तिनिफ्राय जुदि गुबुन जाथिया जुदि माने 2 नम्बरनि ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै जुदि एमपि जायोब्ला बे दुखुनांथाव अब्ला जोंनि दुखु सुखुनि बाथ्राखौ सोर बुंहैनो पार्लामेन्टआव बे मोनसेल' जोंहा माने मोनसे सुजुगमोन आरोखि बे पार्लामेन्टआ जोंनि थाखायमोन दा गथिखे जों बेखौ दिनै सेबसिननानै लानांगौ जेरैखिया जों जुजिनांगौ दा ओंखायनो जों सुप्रिम कर्टआव दा जों केस होदों दा जनजाति सुरक्षा मन्थ्रिया आंखौनो बिबान होनाय हिसाबै दावराव देख्रेब नाजावनो केसखौ होनाय जाबाय दा फैगौ 4 थारिखआव मोनसे हियारिं दं आरोखि दा क्लियार खाथार बे नब' सरनिया बर' कसारि नङा आरो सरनिया सरन जाथिनिसो मोनसे टाइटेल बर'फ्रा टाइटेल लायो आरिजों टाइटेल लायो होनना बुंदों बेखौ सिडनि एन्डेल्सआबो लिरना गालांदों आरो माने टाइप्स अफ आसाम बे लेखाबो दङ आरोखि बर'फ्रा आरि बसुमतारी दैमारि नार्जारि गयारि ओमफ्राय बिदिनो महिलारि बेबायदि मोनसे टाइटेल लायो ओरै होननानै बुंदों आरोखि दा गथिखे ओमफ्राय ब्रह्मनि खोथा फैदों ब्रह्मबो दङ बिसिनाव ओरै बुंदों दा ब्रह्मखौ ब्रह्मारि होनना बुंदों आरोखि सिडनि एन्डेल्सआ माने माखासे मानसिफ्रा ओरैनो माने फुजा होनो थाखाय माने माबा लायो ब्रह्म टाइटेल लायो खिन्थु बिसोर बर'नि कालसारखौ गाराखै बर'जोब दा धोरोम सोलायब्लानो जे धोरोम लाहैबानो जे माने जाथिनि माबा सिनायथिया गोमायो बेबो नङा दा दिनै जोंनि गेजेराव सोरबा ख्रिस्टान दं सोरबा बे जयगुरु दं बिसोर दङ खिन्थु बिसोर जाथिखौ लाखिनानै दं जाथिनि परिचय जाथिनि सिनायथि जाथिनि कालसार जाथिनि राव बेखौ बिसोर लाखिनानै दं दा खिन्थु सरनिया बर'फोर थांदों होनब्लाबो सरनिया आलादा जाथि दाहैबाय बिसोर रावबो गैलिया कालसारबो गैलिया जाथिनि परिचयबो गैलिया दा गथिखे बिसोर ट्राइबेल सार्टिफिकेट मोननो हाया बिसोर एसटि नङा बिसोरखौ माने अबिसि हिसाबै बिसोरखौ माने आसाम सरकारा बिसोरखौ सिक्रिटि होखादों बिसोरो आसामनि बे आसायैनो जों माने आपिल खालामदों देरहानांगौ आरोखि जेरैबाबो आसलथे गुबुन ट्राइबेल संघ दं एफु दं बोरैहाय बियो सार्टिफिकेट बेबायदि नकल सार्टिफिकेट मोननानै दुखुनांथाव बाथ्रा बेनो दा बे आफादफोरनि नामखौ लालायना बुङोब्ला ट्राइबेल संघ होनना बुङोब्ला एफसु होनना बुङोब्ला बिपिएफ होनना बुङोब्ला दा जोङो बे गासिबो आफादफ्रा खिन्थु बेयाव दाय दंजोबो आरोखि दा जों बेखौ बुंब्ला बोराबगोन दानि सोरबा आफादफ्रा नाम मख'ना बुंब्ला दाय दंजोबो बिसोर होबथायाखै दा जेनेबा बिपिएफजों कंग्रेसजों एलायन्स सरकार बे समाव माने सार्टिफिकेटखौ बे माने सरनियाफोरनो होनाय जाबाय माने नब' सरनिया खायदा खालामना मोननाय जाबाय दा बे समाव रावबो आपस खालामाखै जोंना माबाया ट्राइबेल संघआबो अपस खालामाखै ओमफ्राय माबायाबो जोंना मा होनो प्रमद बर'मोनहाबो अपस खालामाखै बरंस प्रमद बर'मोनहा लरेन्स मोनहा होनांगौ होननानैसो माने बिसोरबो जर खालामना होबाय आरोखि दा बे आरोखि दा बे खारनाव बिसोर मोनलांबाय दा गोबां माने सरनियाफ्रा दा सार्टिफिकेट मोनबाय आरोखि आरो इभेन आरो मोनसे खोथा बुंनो गोनां जायो जोंना आदित्य खाख्लारिया ट्राइबेल संघनि प्रेसिडेन्टआ हाइकर्टआव जोंजोंसो उल्था चेलेन्ज खालामनानै माने बेबो एफिडेभिट फाइल खालामदों नङासै आदा बेबो हाइकर्टआव एफिडेभिट खालामदों जे सरनियाफ्रा बर' कसारिथार बे टाइटेलजों माने मोनसे माने माबा जाया जाथिनि परिचय जाया जेरै ब्रह्म बसुमतारिया बर'नि टाइटेल दा देखाया चौधुरि बेबो बर'नि टाइटेल ओरैनोसो होनलाबायदं बियो लासिंसिं खिन्थु जोंनाव माने क्लियार दंखाथारो बे बर'फ्रा आरिजों टाइटेल लायो होननाय बाथ्राया आं बे बुंनाया बे आरोखि नार्जारि बसुमतारि दैमारि गयारि हाज'वारि मुसाहारि बेबायदि बुंनाय बाथ्रा दा दिनै बेखौ काउन्टार खालामनानै जोंना आदित्य खाख्लारिया हाइकर्टआव बे एफिडेभिट हैदों आरोखि नब' सरनियानि जानानैसो एफिडेभिट बे दुर्भाग्यआ जोंना बेफोरनो आरोखि जोंनि आफादफ्रा जुदि एकगट जानायमोनब्ला दिनै जों माने मालायजों मानो सेजानांगौ ओमफ्राय दा बे माबायाव जोङो 5 नं लकसभा समस्तियाव बे एरियायाव मालाय जाथिया बुरजासिन मालाय मा जानो भटार्स लिस्टआव मालाय जाथिया बुरजाब्लाबो ट्राइबेल मानसियानोथ' बेयाव केन्डिडेट जायोब्ला ट्राइबेलथ' होनांगोन ना जेनेबा इउपिपिएलनियानो केन्डिडेट जाबाय जेनेबा बिपिएफनो केन्डिडेट जाबाय जेनेबा होमब्लाबोथ' बे बर' मानसियानोथ' मोनगोन ना बर' मानसियानो थानांगोन दा गथिखे बे माने मेजरिटि अना ट्राइबेल मानसि माने माबानायखाय बे मोनलांबाय माबाय बे खोथा नङा आरोखि बिसोर सार्टिफिकेटखौ मोनासोरो दा सार्टिफिकेट मोनाब्लासो दाराय मोना बेयाव दा गथिखे जोंनो मेजरिटि नङाब्लाबो जोंनो देरहानांगौ आरोखि आरो ट्राइबेलफोरखौ माइनरिटि जानायनि थाखायनो ट्राइबेल जाथिया खोब खम जाबाय जनसंख्या
बे होननायनि थाखायनो बर'फोरखौ माने ट्राइबेल खथाव सोबनानै दोनदों आरोखि बिसोरनि प्रटेक्सननि थाखाय आरोखि रिजार्भेसन होननानै दोनदों आरोखि रिजार्भेसन जाहाथे बिसोरनि रिजार्भेसनाव रावबो डिस्टार्ब खालामना एमएलए एमपिसो जानानै जाहाथे माने पार्लामेन्टआव गावसोरनि बाथ्रा बुंनो हायो बे बाथ्राखौ बुंदों साख्रि बाख्रियाव जेरावबो ट्राइबेल रिजार्भ खथा खालामनानै गालांखादों जोंनो बे साइडफ्रा जोंनो खोब मोजां खामानि मावना गालांदों आरोखि दा गथे जोंहा जोंनि अधिकारखौ जों लाखिनो नांगौमोन बेफोर जोंनि मोनफा मोनफा रैखा कबच दा रैखा कबचखौ जों लाखिनो रोङाखिसै मालायनो हगारना होबाय दिनै जोंहा बिपद जाबाय नबसरनिया लानानै थांनानै जोंहा मा जाखो दिनै नबसरनिया मोनलांनानै हारिया दिनै माने गिलुबालु खुथि जाबाय दा जोंनि दुखु खालामो आरोखि जोंनि आफादफ्रा मोजां दंमोनब्ला जोंनि आफादफ्रा जाथिनि सेन्टिमेन्टखौ जुदि लानानै जुदि खामानि मावनायमोनब्ला बेफोर मानो मोननांगौ हलाय आरो दिनै माने नबसरनि बाथ्राखौथ' बुंनाय जाबाय बेथ' मोनथ्रामोन एखेबारे आरो बेबायदिनो सोरबा सोरबा ट्राइबेल रिजार्भ समस्थियाव एमएलए दारायनाय एमसिएलए दारायनाय बिदि जादों आरो बे ट्राइबेल सार्टिफिकेटनि थाखाय जादों आरोखि आरो बे दिनै बेफोर जालांबाय जोंनि थिगिनि थाखाय आरो दिनै बेल ब्लक एरियायाव हाबनाय खोथा बेबो जों जुदि गोरामोनब्ला जोंनि आफादफ्रा गोरामोनब्ला सोर बेलाय जोंनि जायगायाव हाबनोलाय जोंनि आफादफ्रा गोरा जा जों बेखौ बुंबाय थादों जोंनि आफादफ्रा गोरा जा फरायसा आफादफ्राबो गोरा जा आरो बे जाय जाथि आफाद इउपिपिएलआबो जाथिनि खोथा बुंनानै फरायसा आफादजोंनो बे माने सापर्ट खालामनानै देरलांनाय नोंसोरबो ओंखारबो गोरा जा जाथिया देरसिन पार्टिया देरसिन नङा बिपिआबो ओंखारबो खामानियाव फै जाथिया देरसिन बे पार्टिया देरसिन नङा नों गाबोन जाथियानो थाबा नों मा पार्टि खालामदों दालाय दाथ' दिनै बिपद जाबायना जोंहा खैफोद जाबाय दिनै मालाय जाथिखौ फुस्लिमबाय थानानै जोंहा माने जों माने जोङो गावनि मोननांगौआ दिनै जोबलांसै आरोखि